फैसा हरदों बे फैसाखौ मा खालामखो नोंसोर बेदर जादोंना अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कालिंदुवार समस्तिनि उत्तर कुयाबिल आरो धालकाटा एबा पश्चिम फुटकिबारि गामि मोननैनि गेजेराव मोनसे दैमा बे दैमानि मुङा भोरला दैमा आरो बे दैमाजोंनो बारस'नाय लामा मोनसे दं आरो बे लामाजों सैबारि टंला फरायसालिफोराव माखासे फरायसाफोरा बे लामाजोंनो फरायसालियाव थांनो गोनां जायो। लोगोसे बे लामाजोंनो अदालगुरि सदर जायगायावबो थांनो हानाय लामा नाथाय दिनैसिम बे दलंआ जाफुङासै बिनि दुखु। नोंथांमोना बेयावहाय गोबां समनिफ्राय गोबां बोसोरनिफ्राय नाव सलायबोगासिनो दङ मानसिफोरनि हान्था मेला थांलाय फैलायखौ नोंथांमोना खालामगासिनो दङ बेवहाय नोंथांमोना माबोरैहाय लायो फैसा? जों किसुमान छात्रफोरखौ थाइसे थाइनै जि होयो बे बेसेन लायो आरो बाजारफ्राव थांनायफोरखौ जोङो थाइबाय लायो जों दिनै 25-30 बोसोर जालांबाय बे दैसावहा जों फेल बोनाया बेसेबां बोसोर? 30 बोसोरसो जाबाय आरो बेनिफ्राय जोङो दलंखौ दै बानायाव लाङोबा जोङो थालिरखौ दाननानै जों फेल बनायनानै बोयो बेबायदिनो मानसिफोरखौ जों उद्धार खालामबाय थादों आरो जोंथिं छात्र छात्री बहुत दङ कलेजाव थांनाय स्टुडेन्ट आरो हाई स्कुलाव थांनाय स्टुडेन्ट एम ए आव थांनाय स्टुडेन्ट दङ बिसोरखौ जोङो बारहोनानै जों रैखा खालामो आरो जेमान दै फैबाबो जों बिसोरखौ बारहोनानै जों हाखुबनाबाबो बारहोनो गोनां जायो बेबायसा जायो आरो ओमफ्राय नोंसोरो दायो सरकारखौ मा होनगोन बे मा समस्थियाव गोलैयो बिटिसिनि? कालिंदुवाराव गोलैयो बियो दा कालिंदुवारनिफ्राय जों मोननो गोनां मोनथाय जेबो मोनाखै गतिके जों मोननो लुबैयो आरो बेयाव दलंखौ जानायखौ जों माबा खालामहरो आरो सापर्ट खालामहरो आरो बहुत दुखु जायो ओइ साइकेलावहा थालिर दांसे लांबाबो बजाय दाननो गोनां खनसे थालिरखौ लांबाय आरो खनसे साइकेलखौ लांबाय बेबायसा आरो खालि मानसिबो बारनो गोनां जायो आरो किसुमाना न'निफ्राय गामसा लाफाया सिनानै थांनो गोनां बाजारालागि बेबायसानो बहुत दुखुजों सोलिनानै दङ आरो दा बे लामाजों गोबां फरायसाफ्रा बारनानै स्कुल कलेजाव थाङो आरो बेबायदिनो स्कुल कलेजाव जेब्लानोखि थाङो बिथांमोना नैबे बोरला दैमानि बे नावजोंनो बारनानै स्कुल कलेजाव थांनो गोनां जायो। आंजों दायो फरायसाफोर दङ फंबाया मा क्लासाव? क्लास 9 क्लास 9 ओमफ्राय अबाव थांगोन नोङो? सैबारि बिद्यापीठ हाई स्कुलाव। सैबारि बिद्यापीठ स्कुल गामियाव बेनि उत्तर थेफाखा। बेबायदिनो नों फरायबाय थानाय समनिफ्रायनो नोङो बेबायदि बारनांदों आरो ना? बे नावजोंनो बारनांगौ आरो ना? हदायबो आरो गोबां खस्थ' मोनो आरो ना? बिराद खस्थ' मोनो फैसा नोङो जेनेबा दायो फरायसा हिसाबै सरकारखौ मा बुंगोन दायो बेयाव दलं नांगौना नाङा नोंनि मथे? दलं नांगौ आंनि मथेबा। ओमफ्राय बिराद खस्थ'यै नोंसोर थांलाय फैलाय खालामो आरो नङा होमबा? दालाय मा जादों आनजाद जागासिनो दं आरो ना? दैया देरबाथ' आनजादबो होनो मोना? दा बेबायदियावहाय बिथांमोना बेसेबां लायो? थाइबाहाय लायोना सासेयाव? फैसा गैयाब्ला? फैसा गैयाबा आरो मालाबा बाखिफोर गारना गालाङो। बेबायदिबो बारहैयो आरो ना? थिगानो ओमफ्राय दायो नोङो जेनेबा बे समावहाय बे बोरला दैमाया गोबां जायगानिफ्राय बिथिं थांलाय फैलाय खालामनाय मानसिफोर दङ टंला टाउनहालागै थाङो ना? थाङो। माथिं थांनो हायो बे लामाजों? टंला थांनो हायो, बालिपारा थांनो हायो आरो उदालगुरि थांनो हायो। बे बोरला दैमानि सायाव दालां गैयैनि थाखाय गोबां हान्थियारि रायजो राजा आरो फरायसाफोरा सातजालायाव गोग्लैनानै दं। बोसोरफ्रोमबो फरायसाफोरा गरफा रां होनानै फरायसालियाव थांनो गोनां जायो आरो दैज्लां समाव बिथांमोना फरायसालिखौ बन्द' खालामनो गोनां जायो मानोना बिथांमोना बे दैमा देरोब्ला बारनो हाया जानानै थायो। बे दालांजों हान्थिग्रा रायजो राजा आरो फरायसाफोरा माब्लाबा बे मेथाइखौ खोनासंदारनानै मेथाइखौ दालां बानायनायनि फैसा हरदों बे फैसाखौ मा खालामखो नोंसोर बेदर जादों
जायाखै नोंसोरलाय गिनायाव बेदर जानो गिदोंमोन नोंसोरो फाय बोलो जायाखै आंखौ फाय सोलायदों बेबायदि सोलायब्ला आंबो नोंसोरखौ सोलायगोन आं माब्रै सोलायगोन बे मेथाइजोंनो आं बुंनोसै नोंसोरो मोजाङैल' बोदो आंबो नोंसोरखौ दिनैहाय आंबो नोंसोरखौ दिनैहाय बे भाइफोर बोदोल' आंबो दिनै हरा फैसाखौ बे भाइफोर अननानै जाबाय दुइ फाखे नोंसोरबो आंखौ थगायदों आंबो थगायनायसै